खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 मे समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां सान जानाय नङा, हरखाब माबा मोनसे खहा जानो हागौ, गावनि खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। वृष राशि। संसारनि सातजाल्लायाव गोग्लैगोन, नखरनि जेंना जेंसिखौ लानानै हारसिङै दुखु जागोन, दुखु गोसोजों बायदिसिना सानफ्लांगोन। मिथुन राशि। खामानि दामानिफ्राव आवगायनो हागोन, सुथुरनिफ्राय आनजायगोन, सुथुरानो नोंथांखौ अनसायफिनगोन। कर्कट राशि। रां रुफा सोलाय सोल'नि फारसे मोजां नङा, गुबुनाव दाहार जागोन, गुबुननि रां दाहार लानानै नखर सोलिनायाव जेंना फैगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा मोजां लोगोखौ लोगो मोनगोन, मोजां लोगोजों गोरोबनानै खामानि मावगोन, गोसोआव मोजांनि फारसेल' साननाय फैगोन। कन्या राशि। दावराव दावसिजों बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन, जेंनाखौ लानानै सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। तुला राशि। मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोनगोन, गोसो मोजाङै सुबुं सिबिनो ओंखारगोन, गोसोआव थुलुंगानाय मोनगोन। वृश्चिक राशि। गुबुनखौ मदद होनायाव मान मोनगोन, मान सन्मानजों गोसोआव देरगानाय लागोन, साननायफ्रा दाजाबथा जागोन। धनु राशि। रांखावरिनि फारसे आंखालाव गोग्लैगोन, नखर सोलिनायनि फारसे गोबां थेब्ले माब्ले जागोन, दुखुजों जिंगासिनांगोन। मकर राशि। देहानि फारसे मोजां सान जानाय नङा, देहाया खामानि मावनानै खस्थ' मोनगोन, देहानि फारसे जोथोन लाखिनाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। मोजां सान। दिनै नोंथाङा सोरखौबा मोजां मोननानै रादाय खागोन, गोसोनि हास्थायनायखौ जाफुंसारनाय बायदि मोनगोन। मीन राशि। सुथुरनिफ्राय आनज्रायनो हागोन, गुबुननि नोजोर गैयालासेनो उदां गोसोजों खामानि मावनो हागोन, बयजोंबो गोरोबनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।